APP long live APP ni लाबोनो हायाबा खोमानोबो नाङा आरो जाय जिनिसखौ नों दानानै बानायनो हाया बे जिनिसखौ नोंहा सिफायनायनि खोमानायनि मोन्थायबो गैया हाजार हाजार मानसि थैनानै गावसोरनो जिउ बावसोमनानै दिनै जों बेबायदि गोरलै मोनसे एग्रिमेन्टखौ जों लुबैयो जोङो गावनि भटखौ जों बुजिनो रोङियावबो जों 1500 होब्लानो बाव गोमारलाबायो सोरबा लिडार मोजां गोदै खोथा बुंफैबाथाय जों आन्दायफ्लाङो दा थिग बेबायदिनो जों गोबां टाइमखौ हंगारबाय ओंखायनो जोंनि ओनसोला दासिम डेभेलप जायैया जों लागोआवल' नङा बहुत जायगायानो जोंनि बे गुमा ओनसोलानो बेबायदिनो दं ओंखायनो जोङो दिनैनिफ्रायनो नोंथांमोनखौ जों खावलायदों जों एपिपि हान्जाया मेन उद्देश्य लानानै जोनोम जानायनि खारना बेनो जायफोरनाखि लुबैराम सरकारफोर लुबैसोला सरकारफोर बै लुबैसुला सरकारफ्राथ' जेरैना एरै फुस्लायनानै जोंनिफ्राय भटखौ लानानै सब समाय गभर्नमेन्ट रुलिंआव थानायनि प्लानखौ बिथांमोना बानायखागोन दा बिथांमोनखौ सिनायनांगौ दायथ'आ जोंनिसो जोंसो बिथांमोनखौ उत्तर जवाब होनो हानांगोन दा जाय हक गोबां जोङो टाइमखौ 22 बोसोर जों हंगारबोबाय बे टाइमखौ हंगारबोनायाव जोंनि गोबां जों उनदाहा जों दा निस्सय जों लानांबाय लामानिफ्राय लानानै बिभिन्न डेभेलपमेन्टनिफ्राय लानानै जों बहुत खस्थ'आव गोग्लैबाय बेखायनो आं गावनि गामिनिफ्रायनो सुरुवात खालामनानै बिभिन्न जायगायाव जों हाबबाय दा हाबनायाव रायजोफोरजों जों सावरायनायाव बयबो रायजोफ्राबो सतर्क जानायखौ जों नुदों बयबो रायजोफ्राबो हास्थायदों मानो होननानै बुङोब्ला सैथोआ सैथोखा नंखाया नंखायखा जोंखौ जेरावनाखि थगायखाथारबाय बिपिएफ इउपिपिएल दा बिथांमोना अलरेडि गभर्नमेन्ट सालायबाय गभर्नमेन्ट सालायखांनायनि उनावबो बिथांमोना जोंनि ओनसोलखौ माब्लाबाबो डेभेलप खालामनांगौनि बेलायाव सानाखै आरो बरंस जोंनि कर्मकर्ताफोरखौबो सोरबा बिपिएफनि कर्मकर्ता दं सोरबा इउपिपिएलनि कर्मकर्ता दं बिथांमोनखौबो नायाखै बिथांमोनखौ मा खालामो जुदि थांनानै सार होनहैयोब्ला 5000 10000 हरो बे 5000 10000 जों मा खालामफैयो फैनानै जौ लोंफैयो बेखौनो जों डायलग मारिलाबाय थायो दा थिग बिदि जानाङा बिदिब्ला जोंनि समाजा जोबस्रांनायनि लामायाव थांगोन जों डेभेलप जानो रोंनाय नङा जाय हक आं नोंथांमोनखौ गोबां गोरबो गोसोनिफ्राय मोजां जाजानो हास्थायनो आं लुबैदों जाहाथे सतर्क जानांगौ जोङो सोलायनांसिगौ जुगा दिनैहाय बहुत गोरों जुग जाबाय दानि जुगा टेक्न'लजि एडभान्स जाबाय गोबां जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोनो मालाय लेखा रोङाब्लाबो दिनै हाइ बाइ होननो हानाय जाबोबाय ओंखायनो जों बयबो एसेबाबो गावनि बिसारखौ खालामथारनांगौ मानो होनब्ला भटआ आं नोंसोरनो मोनसे खोन्थाबावनि दै भटआ जातिजों जाया दादा बाहायजों जाया समाजनि गोथारै मोजां मावजानाय बेजोंसो सोमोन्दो थायो भटआ मानो होनना बुङोब्ला नोंथांमोननि मेगननि नोजोरावनो दङ जोंनि ओनसोलनि डेभेलप जानाय जायैया दा नोंथांमोना बेखौ नुसेयावबो जुदि जायफोर गभर्नमेन्टआ अलरेडि सालायखांखाबाय सालायगासिनो दङबो दासिमबो फैलार अब्लाबो बिथांमोननि सायाव बिसास खालामबावनानै होनांगौ होननानै सानबावोब्ला बिनिफ्राय दुखुनांथावसिन आरो जेबो थायैया बेखायनो आं नोंथांमोनखौ गामिनि जानानै गुरैयै खावलायदों नोंथांमोना एबारनिफ्राय बहुत गोथौयै सिन्था खालामदो सतर्क जादो गोबां समाव जोङो मेगन मेसेमनानै भटखौ होबोबाय बिथांमोना जोंनि मेगन मेसेमनानै भट होबोनायावनो बिथांमोना थोजासे रंजाबोबाय आरो जोंनि ओनसोलनि मानसिखौ जौ फाग्ला गोजा खालामजोब्बाय जानो लोंनो हरनानैल' साफा खालामबाय डेभेलपमेन्टनि मुङाव दिनै जेबो गैया दा बेराफारसेनिफ्रायनो प्रब्लेम जोंनि नैबेफोर जायगायाव जुदि जोंनो गभर्नमेन्टफ्रा जोंखौ जुदि बुजिनायमोनब्ला जोंबो मोनसे टाइमाव इउपिपिएल जानानै जोंबो खाथिदोंमोन नाथाय जों आसा खालामदोंमोन इउपिपिएलआबो माबा मोनसे मोजां लामाजों लांगोन खोमा होननानै नाथाय जों लामा ससेयाव नुबाय जोंनि फंसे खोथाजोंनो जुदि जेबो माबायानो जुदि जाबोआब्ला जोंनि खोथाजोंनो जुदि जेबो जाबोआब्ला जोंनि रायजो राजाखौ बे दलनि जानानै जों माबोरै कनभिन्स खालामनो नंगौना नङा खोथाफोरखौ दा जेनेबा आं इउपिपिएलआव थाबाय हमना ला इउपिपिएलनि जानानै जुदि आं लेक्सार होनांगौबा